आदसा, खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलखौ। दा जों नैबाव एसे माने जोङो हाथिसार प्राइमारि जानानै जों एसे जथुमदों आरो जथुमनाया बेनो दा जोंनि फैबाय थानाय बिसायख'थि, दा जोंनि बिटिआर इलेक्सननि दा केन्डिडेटखौ लानानै जोङो माने एसे फंनैसो जोङो सावरायनो जों नागिरदों। सावरायनाया बेनो दा जोंनाव इउपिपिएल हाथिसार इउपिपिएल प्राइमारि हिसाबै जोङो केन्डिडेट बिथांमोनखौ लानानै जोङो बेयाव जेबो साननाय गैया। हाइकमान्डआ जोंनि पार्टिनि इउपिपिएल पार्टिनि हाइकमान्डआ जाय केन्डिडेट बिथांखौ हरो जों बेखौनो गनायना लागोन आरो जों बिनिनो खामानि मावगोन। जोंना बैखौ नांगौ बैखौ नाङा होननायाव जोंनाव गैया, मानो होनबा गासैबो जों बिदा फंबाय जोब आरो जोङो माने बिनि गेजेरजोंनो जोङो सोरनिबा माने सानलायनायबो दङ जोंनि गेजेराव, अमुखखौ नांगौ अमुखखौ नाङा। नाथाय बिदि सानोब्ला जोंखौ बेरेखा दोलोआ जोंनि सायाव एसे माबा मिनिनाय मोनगोन, दुस्थ' होनो मोजां मोनो। बेनिखायनो जोंनाव बिदि साननाय गैया। हाइकमान्डआ जोंनो जाय बिथांखौ हरो गासैबो जोंनि बर' बिदा फंबायखा, जोङो जायखौनो हरगोन बिनि थाखायनो जोङो गोसो खुसियै जोङो मावगोन, देरहाहोगोन। नैबे जोंनि हाथिसार प्राइमारि जानानै जोंनि बुंनांगौआ बेनो आरो दा जोंनाव रावखौबो माने बैखौ नांगौ बैखौ नाङा होननायाव जोंनाव गैया। खाम्फा बिथाङा थांबाय मैया खौरांगिरिफोरनि सोंथियाव 12 नं चिरां दुवारनि गावनि सासे बिजाथि होननानै बुंदों। जुदि गमामायै बिथाङा जुदि नैबे 12 नं चिरां दुवाराव जुदि बिजाथि महरै फैयोब्ला नोंथांमोना माबायदि? जोबोद मोजां, जायनि फैया मानो बेनो मोजां जोंनि थाखाय। बेनिखायनो जोंहा माने बिथांखौबो जोङो बरायो, हाइकमान्डआ जेखौनो जोंखौ बरायगोन। जोंना बुंनांगौ गैल' आरो जोङो बिथांखौबो जोङो जेबो बुंनांगौ गैया, मानो होनब्ला जोंनि दलनिसो खोथा, दला जेखौनो सायख'ना हरगोन जों बिनि थाखायनो जिउयै मावै मावनानै जों देरहासार खालामगोन आरो बेनो जोंनि प्राइमारि जानानै जोंनि बुंनांगौ बेनो। नोंथांनि ब्लक लेभेलाव बेले बेजे जाबाय थादों होननानै एसे मिथिनो मोनदों। बेथ' निस्सय खोनानो मोन्दों, जोंबो खोनानो मोन्दों। नाथाय माखासे ब्लक लेभेलनिफ्राय सोरबा सोरबा बिदिनो जोङोबो नुनो मोन्दों निउसनि गेजेरजों, नाथाय बियो जोंनि गेजेराव माने एसे दुरभाग्य होनना बुंनांगौ जायो। मानो होनब्ला हाइकमान्डनि खोथाखौ जों मानिनांगौ जायो, हाइकमान्डआ जेखौनो हरो बेखौ मावनांगौ। नाथाय जोङो दा नुनो मोननाया माने एसे माने गावजों गावनो एसे दुखु होनाय बादि फैयो आरो बिदि नुजायोब्ला दा जों बिदिखौ लुबैया आरो जोंना बेनो। टिकेट बिनाया साथाम साब्रै जादों। टिकेट बिनोथ' निस्सय जानो हागौ, अब्लाबो साथाम साब्रै मोना, मोनसे सिटआव साथाम साब्रै लुबैब्ला साथाम साब्रै मोना। हाइकमान्डआ जायो बिथांखौ माने निजुक्ति खालामनानै हरनाय जायो, बेनो मोननाय जायो। आरो दा जों बेखौनो बिथांखौनो जोङो जिउयै मावै जों मावगोन। बे जोंनि प्राइमारि लेभेलनि जोंनि मावनांगौ हाबा आरो बे जोङो। हा इउपिएलाथ' आरो इउपिएलथ' माने जेबो सोंनांगौआनो गैया, जोंथ' 100% जोंना देरहानाय देरहाखागोन। जोङो 25निफ्राय 30सिम सिटखौ लानानै जोङो हारसिं सिंगेल सरकार दानाया दा जोंहा मेजरिटिया जोङो बयबो जोंनि कर्मिफ्रा मावदों, जों देरहासारगोन। जोंहा जेबो साननायाव जोंहा दुरबल गैया, जोंहा नारभास गैया, जों गोख्रोङैनो दं, गोख्रों मावगोन आरो देरहाजानाय खाथां। दादगारि नैबे हाथिसार ओनसोलाव मोनसे समाव बिपिएफनि सोद्रोमा बिथांमोना बांसिनै दंमोन, नाथाय दानि जे हालोद इउपिपिएलजों बिपिएफ नागारनानै माबायदि सोद्रोमाफ्रा बाहागो लादों? बिपिएफ नागारना सोद्रोमाफ्रा दा जोंनाव मोजाङैनो दा बांसिनबाय, जोङोबो गोजोननाय मोन्दों। दा बुंनो थाङोब्ला बिपिएफआव जाय बिथांमोना नुजादों बेल'सै, गामि सिङावथ' गैखायानो। बेखौ लानानै जोङो बिसोरखौ लानानै जों जेबो साननांगौ गैया, जोंहा बिसोरखौ लानानै जों जेबो दुरबलबो गैया, माने जोंहा एकदम थाग्राखा जोंहा आरोखि। दा इउपिपिएलजों बांसिन दं। निस्सय इउपिएलजों बांसिन, गामि गामि थां जेरावबो इउपिपिएल जोब, जेबो साननांगौ आरो बुंनांगौ गैया आरो। নমস্কাৰ, আমাৰ মিডিয়া নিউজৰ কিবা পি এন ৰাড়াপ বড়োলেণ্ড নিউজ আপোনাক ধন্যবাদ যাচিছোঁ যে আপোনাক আমাক অলপ 5 মিনিটৰ কাৰণে আপুনি নিউজ ল'বৰ কাৰণে আহিছে ইয়াতে। ঠিকে আছে, আমাৰ ইয়াতে আজিকালি দলৰ মানে কেণ্ডিডেট হিচাপে কিবা হাই কাজিয়া লাগি আছে, এনেকুৱা হ'ব নালাগে, এনেকুৱা হ'ব নালাগে। আমি হাইকমাণ্ড পৰা যেনেকুৱা নিৰ্দেশ দিব এনেকৈ আমি মানিব লাগে আৰু মানিমো। এইটো আমাৰ ইউপিপিএল দল হিচাপত মই ভিচিডিচি মেম্বাৰ হয়। এটাই এতিয়া আমাৰ দাঁতিহাৰী অঞ্চলত একদম খুব ভাল পৰিৱেশ আমাৰ ইউপিপিএলৰ আছে। দলৰ কাৰণে দাঁতগেৰ আমাৰ অঞ্চলত একো টেনশ্যন নাই, একদম বঢ়িয়া চলি আছে। যদি এনেকুৱা যদি হাই কাজিয়া হৈ থাকে, আপোনালোকে প্ৰাইমাৰী লেভেল বা অঞ্চলৰ ইউপিপিএল ছাপোৰ্টাৰ কি ব্যৱস্থা ল'ব বুলি ভাবে? নহয়, এইটো মানে হাই কাজিয়াটো হ'ব নালাগে। হাই কাজিয়া হ'লে ভাল নহ'ব। এতিয়া এইটো ইউপিপিএল দল আমি দাদা ভাই নিচিনা হয়। যদি দাদা ভাই যদি কেঁচল কৰিলে ঘৰত, নিজৰ ঘৰত কেঁচল কৰিলে তো নহ'ব না। দাদা ভাই আমি চব মিলি পেলাই থাকিব লাগে। চব আমি পাৰ্টি চব একেই, আমাৰ দল ইউপিপিএল চৰকাৰ না। কেনেকুৱা লিডাৰটো বিচাৰোঁ আপোনাক? লিডাৰটো আমাক লাগে ডাইনামিক লিডাৰ, একদম ভাল ষ্ট্ৰং, মানে আমাৰ অঞ্চল চাৱাৰ কাৰণে ডেভেলপমেণ্ট ক্ষেত্ৰত, হেল্থ ক্ষেত্ৰত, স্পৰ্টছ ক্ষেত্ৰত আৰু অন্যান্য বিভাগ আছে, এইটোৰ কাৰণে আমাক কেণ্ডিডেটটো ভাল, একদম ভাল কেণ্ডিডেটটো লাগে। যোৱাকালি খাম্পা বৰগয়াৰীয়ে নিজে ক'ব খুজিছে যে চিৰাং দুৱাৰত ময়ো এজন কেণ্ডিডেট বুলি কৈছে। যদি কাম্পাৰ যদি পঢ়ি চিৰাঙত যদি আহি যদি ইলেকশ্যন খেলে, আপোনালোকে পাৰ্টি হিচাপত কেনেকুৱা পাৰ্টিচিপেট কৰিব, কেনেকুৱা কাম কৰিব? আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটিত যে আমাক ইয়াতে কেণ্ডিডেট হিচাপে আমাক ইয়াত পঠাব, আমি একচেপ্ট কৰিব লাগে। There is no excuse, no option. এটা আমি মানিবই লাগে। আমাক কেণ্ডিডেট লৈ আমি আমাক জিকাব লাগে। জিকাৰ কাৰণে আমি একদম প্ৰচেছ চলি আছে আমাৰ ভিতৰত পূৰা মিটিং কৰি আছে। আমি ৰাতি 10টা 11টা বাজেত আমি ঘৰত যাই পূৰা মিটিং কৰি আছে। এটাই আৰু একদম 100% খাটাং। এইটো মানে ন' ডাউট কৰিব নালাগে। আমাৰ ইউ চৰকাৰটো 100% আহিব। পৰিস্থিতি কেনেকুৱা? পৰিস্থিতি মানে এৰকম যেনিবা বেমাৰটো অলপমান অলপতো থাকিবই মানুহৰ গাঁৱৰ ভিতৰত। চব বেমাৰটো শেষ নহ'ব। 99%ত 1%টো বেমাৰ থাকিবই মানুহ। এনেকাই মানে 99%টো আমি ইউপিপিএল হৈ গ'ল, 1% বিপিএফ হয়। এইটোৱে জিতিব 100%, ন' ডাউট দে। ধন্যবাদ, thank U.